ओमफ्रायथ' जोंनाव फैनो होनै होनै फैनो मोनबायना गोसोफ्रा ओमफ्राय माबोरै नांखो बेबि नों ओमफ्राय मोजांथ' मोनबायना औ आइजों रायलायफैनो मोननानै ओमफ्राय दाथ' आइयाबो गावबो मोजाङैनो रायलायदोंना बांसिन मोजां मोनदों उफ दासो गोजोनबाय दे आङो माने आइयाबो गावबो बिदि मोजाङै मोजां रायलायबाय नालाय ओरै ओमफ्राय आंनि सनायाबो खुसिबालाय आंबो ओमफ्राय बिराद हेपिलै जागोन दे ओमफ्रायथ' आङो माने जोंहाथ' आरो बैहायबो थांनो नांगोन ना औ जागोन दे आरो ओइ ओमफ्राय सना आंहा एसे बैसागु फांसनफोर नायलाबायनांगौलै लोगोफोर लेंहरदोंना मा बैसागु फांसन औ दा एसे इन्ट्रेस्ट लानो लिंहरदोंलै लिंहरगासिनो फन खालामगासिनो ना माने दासो न'आव बेफोरबायदि थादोंना आङो आगोल बिदि थायामोन नालाय आयौ ओमफ्राय अब्लाबो मा नों थाङा बोरैबा मोनो हगार हरनो ने अबहायबा बेलथाय जानो गिदों आजां गाजांनो बिदि नङा अब्लालाय माथोलै बेबि नङा माने नों थांनोबालाय थां आरो आंहा बेयाव जेबो बादा गैया माने इन्जय लानांगौ बोथोराव इन्जय लायाबा आरो माथोबाव मेहे नंगौना बेबि ओइ आंनि सनाया एसे मोजां आरोलै फांसनफ्राव थांनायावबो जेबो बादा गैबावालै ओमफ्रायथ' नोंथ' लोगोजोंसो थांगोन दा थां दे मेहे लोगोफोरजों थांनाया जेबो नङा बांद्राय लोंला जाला बेफोरबायदिखौसो मोजां मोना आङो इस बिदि नङाब्रा बेबि दाना बिदि नंलाना आङो ओमफ्रायथ' आंबो जबरदस्ति थाङालै माने जुदि नों इजाजत होबासो थांगोन आरोलै नङाब्लाथ' थाङालै आङो नोंसो आंखौ सोंदों मेहे बेनो आंनि थाखाय थोजासे है जाम्बा थां दे बैसागु बोथोरावनो बिदि न'आव थाबाय थायो लोगोफोरजोंबो इन्जय खालामनांगौ मिथिबाय इस ओमफ्राय नों थांफानो आयौ आं बारा बिदि बेरायला बेरायिखौ मोजां मोनाना नंगौना नाथाय नों जेबो नङा दे नों थां वाव दे होमबालाय दसे थांमारगोनबोलै आङो औ दे जागोन जुदि ममाबो फन हरदोंमोनलै दायोसो हरफिनसै आङो र' हरबानो जाबाय जों थांनायखौनो सोंगोन बियो औ बेखौनो सोंहरगोन बियो दे ओमफ्राय बाखि जेबो टेनसन लाना दे बिन्दास थालै आंनि न'खासोना जागोन दे आरो दे ओमफ्राय लोगोफोर नायनो बानालै आंखौ दे नाथाय अब्लाबो डेलि फैनो गोसो जायो आङो बेखायनो नङाब्लाबो नुजाफैबाय थायोलै नोंथांमोनजों एसेबां कानेक्सन जाबाय नालाय दे माने बेबि दसे थाथ' एसे आइजों दसे रायलायना फैनि आङो ओमफ्रायथ' लोगोफोरा फन हरगासिनो ना कल बेक खालामफिननि आङो दे ओमफ्रायथ' फनखौबो बायना होफिनसै आङो गंसे लाफिनदो ना अबेबा थांबा एरिबा नांगौ जायोना गंसे लाफिन जानला मानला आंखौ रागा जोंलाबायनानै फन लाबावलायाखै नामा जाबाय दे आरो दे नों लाबोफिनोब्लालाय लागोन आङो सिगांनिखौनो नांला दे गंसे गोदानखौनो बायफिनसै माथो गोदान गोदान बायबाय थाबावनो मेहेन सिगांनियानो जायोना उफ मा होनबावगोन आरो नोंखौबो र' थाथ' आइजों एसे रायलायना फैनि आङो दा न' सिङावल' थाबाय थायो होनोब्ला बोरैबा इस बिखुनजोजों रायजानो गिबावोलै आसोला थोद गाजा थाथ' एबारथ' रायजोनि थाखाय फैखासिगोनलै बेबि माइ लाइफ लाइन ना आंनि लोगोरि आयै सना दिनैसो मार मोजां मोनबायहाय आङो जेरैबो सना माथो गोदोनायावबो गन्थंआवबो आखायावबो एबारथ' ग्लाम मेगनसो सासिगोनहाय आंखौ आंनि लोगोफोराबो दिनै बिहामजो सनानि अननायाव मोनगोन मारबाय आङो आरो दासो फैजेनदों आथ' फैबावनांगौ गोबां दंबावो आथ' लासै लासै फैबावनो नांगोन ना बिहामजोजों लोगोसे बिदिब्लालाय बिहामजोखौ बांद्रायबो गाज्रि नङा बिदि सनानि सना मायबा मायबि लाबोफायोबालाय अबसे बेफोरलाय हरखानो नांगौमोन आंनि हाबा मिजिङाबो खम नामा एक्टरानो हाबावा बर' फिल्मनि एक्टर बायदि नुयो आरो मा आंनि हाबा मिजिंखौबो आरोहाय समायदों बांद्रायबो गाज्रि नुवाखै जरिया आया बेफोरलाय आंनि सनासोमोन आयालाय मानो गानजोबखो आंथ' आलमारियाव सोनो होननानैसो दोनदोंमोन ए बिहामजो नों खामानिया जोब्बाय औ आयै नाथाय बेफोरो ए बे देलायनाया औ एसे गामियाव बैसागु मोसानायाव थांनि आङो आयै नाथाय आं बेखौ आलमारियाव सोनो होननानैसो दोनदोंमोन ना बिखुनजो गाननायखौ माबा मेगन सालायबाय माबा प्रब्लेम जालायबाय नङा आयै माने औ मिथिगौ हा हजों नोंनि न'निफ्राय हरदों आरो अब्लाबो एसे बैसागुआव देलायनांगोन ना बिहामजो आंखौ नायनाय खथ' समायदों माधुरि दीक्षित बायदि आयु खोमानि आखाइनि गोदोनानि आरो गन्थंनि समायदोंना आंखौ बिहामजो गारगारबायहाय आङो आंनि गानाखि ओमफ्राय आइयासो गानग्रोबाय बोसोराव खेबसेल' रंजानाय हा बोसोर गोदानाव गानाबालाय माथोबाव जुदि नै बिहामजो नों बारा बेफोरखौ दोननो रोंनाय नङा बेखायनो आंनो दोनना लागोन दे मिथिबाय आयै आं मोजाङैनो जोबनानै दोनखागोन गद्रेजाव मोजाङैनो जोबनानै दोनगोन दा माबा सोरबा मानसि फैगोन मागोन माब्लाबा समाव गोमाबायगोन बोरैबा एसे सना बुस्थुफोरखौनो नाङा दे बिहामजो हावायावबा थांनोबा नों बिबानो जाबाय आंनाव मिथिबाय नाथाय आयै
लायाहाय आङो हानायनि सनाफोरखौ लाजानोसो गिखोना माखोसै बिदि नङा आयै दे जागोन दे अब्ला आं दसे थांना फैनि दे दा ओंखाम ओंख्रिफोरा मोजाङै संनानै दोनबानो जाबाय आरो आबा मिजिंखौ बेदर लायनो खिन्था दाख्लैथ' नोंस्रा जि गोथाव गोथाव जाबोबाय आंहा आरो न'आव मोनजायाखैनो जेबो मोनजानो थाङाखै जेबो नङा दे आं दा लायनो खिन्थागोन फन हरनानै औहाय दे बिदिबा न'फ्रा बारा खुला दोनलाबाय थानाङा दरजाफ्रा मोजां मारि दाउ हाबो बोरमा हाबो मिन्थिबाय बारियावबो मालायफोरनि मोसौआबो हाबफैलाबाय थायो मोजाङै नायथां दसेनो मिन्थिबाय औ जागोन दे आयै आरो दा आबायाबा खैथासोआव सफैयो मोसौनोबो दै दौहै दोस्लायहैबानो जाबाय आंथ' एसे लोगोफोरजोंसो दङ नालाय लेटबो जाबोनो हानाय ओमफ्रायथ' खम समायदोंहाय आंखौ आयु आइना एसे बांद्रायथारो नामाथाय बोरैबा खालामथारो आइया ओमफ्रायथ' आंनि जिनिसआं मोजाङैनो दोनगौमोन ना गावहासो आवग्रिलायबाय आरो दा माबा बुंलायगोन दाय जालायगोन ओइ माबि दा जोंखौ बाबाया रागा जोंगोन नामा दे नों रायलायबाय थाबासो रागा जोंगोन दा दाथ' चिकेन तन्दुरिखौ सोर सङाफालाय बेखौथ' आंथ' सङाखैनोमोनहाय मेहेर बाबा आंबो सङाखैनो ओमफ्राय नोंसोर बेखौनो लाबोथारबायना आंनो सोर थिना बेखौ लाबोनो नाथाय एसेबां टेस्टि सोर बानायाफालाय औ एसेबां टेस्टि बेबायदिखौथ' मोनजाफेराखैनोलै आङो नोंसोरबो एसेबां बानायबाय माथो बिदि बानायनो रोङाखैलै दा बानायग्राखौसो नांगौ आंनो सोर बानाया देनाय बुंनाय बेनोथ' इनामबो हरबावगोनसो आङो दिनै लेंहरनाय मानसिखौ मेहेर बाबा बेखौ जों बानायाखै रावबो अब्लालाय सोरथो बानाया बेखौथ' एसेबां डेन्जार गोथाव बरियाल' नांखायो माथो सोरनि आखाइनि जादु बियो बेखौ आंसो बानायदों हो नोंसिनि साना बेखौ गोथाव मोनगोन बुंखादोंमोन ना आङो बा बियो बेफोरखौ बानायनो रोंगौ आरो नों गोथाव मोननायखौ आंसो बानायदों ओमफ्राय हरदो नामा आंनो इनाम वाव एसेबां टेस्टि सार मेमानो गासिबो खालामजोबदों ओमफ्रायथ' जों एसे एनै मददल' होदों फाइन नोंसोर थांनो हासिगोन दे आं मिथिनो मोनदों नों बेफोरखौसो बांसिन जायोनो ओमफ्राय बेखायनो आं बुंबाय बिसोरखौ कि आं बानायनो होननानै स' स्वीट अफ इउलै बेबि नों आंनि थाखाय बेफोरखौ बानायदों ओमफ्रायथ' आं मिन्थियानोमोन ना वाव बेबि एसे गोथाव बानायनाय बरियाल' नांखाबायलै ओमफ्राय नों बिसोरखौ रागा जोंला बायो नामा मानो गियो बिसोरो नोंखौ बेबायदिनोखा जोंना जुदि आं फसायनायखौ टाइम टु टाइम मोना अब्लाबो रागा जोङो आङो हामा बिदि मेहेर मिन्थिबाय आरो जानाय टाइमावथ' रागा जोंनाय एकदम हामा नंगौना दाथ' नों फैबायना मिन्थिलांसिगोन दे होमबालाय औ नै बेबि दानिया एबार नोंहावनि न'आव फैलायबाय जोंनि जिउआथ' बेबायदिनो थांलाय फैलाय जाबाय थासिगोन नङा होमबा औथ' आरो ओमफ्राय उफाय गैया दाथ' बेबो नोंनि न' नालाय ओमफ्राय बैबो नोंनि न' मोननैयावबो थानो नांगोन दा नोङो थायोब्रा थायो मानो थाया जानो दिनै आङो उइ ड्रेसाबो जोंना मेचिंब्रा रेड आङो जानला मानलासो गानबोदोंमोन अके जियानो जा ओमफ्राय मिलायबायथ' ना औ ओमफ्रायथ' आरो जोंना गोसोफोरा मिलायबायबा ड्रेसफोराबो एसे मिलायनांगोन ना गासैबो नों आरो नोंनि डायलगसै आरो उफ गरमाबो देनजारलै माथो होनबाव नङा होमबा सान्दुंबो गोसाथार ओमफ्राय जिरियाया दिनै मानोबा सिरि सिरि थानो मानोथाय दाख्लैनि जानायखौसो गोसोआव लानानै दं नामा बेलाय जाखागोनदां बेनो नङाबाथ' बिदि नङाना थै जेबो नङालै बेबि दाइनबा मोजां जागोन बियो औ माने आइया बिदि थाफेरा नालाय बेखायनो बुंदां फिसालायानो हनै हिनजावनि गुलाम बायदिसो जालांबायबा हो बांद्रायखौबा जानला मानलासो ओंखारलाबायलै खुगायाबो आंना बेफोरबायदिखौथ' बिदिनो होननो गोसो जायोलै आङो मा जाखो हारसिंनो बेरे बुंबाय थाबाय नङालै ओरैनो जास्ट माबा थिंकिंफोर फैलाबायदोंमोन माइनाव आयौ ओमफ्राय जों आलासि जानाय बायदि बिदिल' फैनोसै बाखिजोंबो रायलायनोसै ना थोदो रायलायगोनब्रा र' है फैग्रा एसे रेस्ट लानो लुगैब्रा मानसिया न'नि मानसियालाय मा जादोंसै दाथ' इलिसाबो गैला ओमफ्राय आं माबा दं मोनबाय थायो मानसिखौनो आंनि एकदम बेस्टि जाथारबायमोन न ओमफ्रायथ' गैला हनै नों लोगोआ थांबायना मालाय संसार बाला गुदुङाव आगान हैबायलै दाथ' ओंखाम ओंख्रै खामानि दामानि बेनो जासिगोन आरो बेफोरलाय जों बयबो मावखानांगोनखा दा ओइ आंनि बेबियाथ' रोंखागौ ने बेबि जोंनाबो एसे स्पेसियेल जानांगोन दै र' ओइ दसे जिरायनोसैलां बालनि गरम मोनथारबाय आं हाब नोंसोरो फैलायबाय ओइ दारमासनि मा होननाय जादोंलै माने मेहेर मा फैलायबाय बेलाय हो माने माला सफैया होननोसो नागिरदोंमोन आङो माला सफैया नोंसोरो बुंफ्लांदों ना बुंखाथारदों बाजै खेंख्रि अ सरि आंबो बुंफ्लांदोंसोलै थोद मेहेर मा खेलायनाय जाखो बेलाय बे खानाय खेंख्रिया गोसो सिङाव आसोललै मोनथियाखै बियो ओमफ्राय
नोंसोरथ' बेहाय आंसो थायो दायो मेहेर नोंसो थायो माने जोंहाथ' रेस्ट लानो फैदोंना दसे औ नोंसोरो माने बेलेग रुमाव थांबा मोजां जासिगोन दे माने नै बिनिफ्राय हाथरखिया थांनायाबो एसे गोबावानो जाबाय नालाय दाथ' आरो इलिसायाबो गैला ओमफ्रायो साना ओमफ्राय आबैया बुंदों नालाय बेहाय थानोबा थानो हागोन आङो होननानै बेखायनो दा आं बावसो थायो नालाय आंबो एसे मेंनाय मोन्दों हस्पिटालनिफ्राय फैनाया बावाखैना नोंनि मेंनायफ्रा बाद दोनलै बाजै आंबो ओमफ्राय जोंबो बिराद मेंनानै फैदों मिथिबाय एकदमबारे गावनिसो रुम साना लाथारगोन ना माखो बेखौलाय बांद्राय जाबाय नामा एसे मेहेर आं नोंनि जानो गोनां बिबाजैसो अ बाजै जानो गोनां बिबाजै नाथाय जायाखैथ' ना हनै हाथरखि आंनि बिबाजै जानो गोनांनो नाथाय वेट बाजै जानो गोनां आरो जानाय बिराद फाराग दं मिथिबाय Just shut ओइ up, नोङो मेहेर सिरि था बेलाय गावनि बिबाजै जानो गोनांजोंनो नांलायसिगोनसो नामा आयु बिदिबाथ' जारला जाथारगोनहाय रावबो हिनजावखौ बिदि उल्था उल्था नुफेराखैलै आङो नोंखौसो नुबायलां दिनै हनै हाथरखियानो माथो बिदि उल्था उल्था नङालै मालायजों दारुजो आंखौ मिथिबाय नोंनि हिनजावजों मेहेर आंखौ गुबुनजों रुजुनो हानो बिदि ओइद मानसियानो हौवाला थां मा थांखालै नोङो बाजै होनखो आंखौ हिनजाव होननायनि गियानफोराथ' दंना गैयाथाय एसे सन्देहसो जालायलांबायलै आङो सानसोरां गैयैखाय बिदा गैयैखाय बारसोमथारदों नामा नों आंखौ जेखौ मेखौनो बुंनो गियालै आं रावखौबो नोंखौथ' 1%बो गियालै आङो दासिमबो मालायबावसो नों जोंनाव मेहेर थुदो दस्रा रुमाव जिरायनोसै जाबाय दे सिरि थालायदो सानैबो न'आ सोरनिलै बेयो न'आ सोरनि आंनि जानो गोनां फिसायनि न' बियो आरो बिनि उनाव साननैसो उनाव आंनिबो जासिगोन मा होनदों बाजै नोंनि जानो गोनां फिसायनि न' हाबायानो जाथ'वाखै आरो दानि सिमां नुबाय बाजै एसेबां सिमां नुनायाबो मोजां नङा मिथिबाय मेगन खुलाजों एसेबां दम देखायनाङाब्रा बाजै दाबो अफिसियेलि नों आदानि बाजै जाथ'थाराखैना आदायानो हाबा खालामथ'वाखै बेबो गेरेन्टि गैबावालै मेहेर जि थादों होनदों आङो नों बिराद बांद्रायबाय मेहेर आं नोंखौ नोंदानो खिन्थाखाथारगोन आरो दिनै जा गाबोन जा एखे खोथा मिथिबाय गाबोनबाबो आङो नोंनि नोमबाजै जाखागोन आरो दाबो नों आंखौ बाजै लिंनायानो मोजांखा लिंनायाथ' बाजैखौनो लिंखाबायमोनलै आङो नाथाय नोंनि आखला माने एसे उल्था उल्टाना नोङो गावनिफ्राय उन्दै गेदेरजों माबायदि रायलायनांगौ बेखौ सोलोङाखै नोङो जेबो नङा नों खुनजो माने आंनि आइजुरिजों सोलोंनानै ला मोनसेथ' आं जि मेंनानै फैदोंमोन आरो नोंसोरजों बेबायदि नांलायनांगौसो जानानै फैयो आरो बेबो डिउटियानो रेस्ट गैखाया आंना आयुलै बाजै खोथाफ्रानो माथो एमएलए नि फिसाजोआबो हास्लाबबावालै हाबाब जालाहाय जाला आं आइजुरिखौनो लिंनोसै खोमा नों मानो खाबजा खालामनाय बायदि बुङा खोथाखौ बेखायसो नोंजों उल्था उल्था बुंदोंलै आङो बेहाय थादों नालाय आं नोंसोरखौ दस्रा रुमावल'सो थानो खोन्थादोंमोन नोंनो थांबा मा जायोमोन जोंथ' बे न'नि मानसि ना नोंनिफ्राय बांसिन जोंहासो मोन्थाय दंब्रा जों जेरावखि थाया एसेबां बिबाजै जागोनसो बेबायदि बोरैबाबा नोंहासो लाजिनांगौब्रा बाजै एसे नोंसो माने खारसन फैलायदों दा जुदि नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुनानै नोंखौ थिनहरफिनोब्ला मा जागोनलै इसोर आंहाथ' माब्रा बे न'नि फिसालाखाना बिमायाबो सैथान नोंबो बारा सैथान जानो दाङा जा मेहेर ओइ बिमानि खोथायाव दालां नोंसा नोमाया खिन्थानाय एसे बिमायासो एक नाम्बार सालु नोंलाय मा दुइ नाम्बार नामा बाथ्राखौ मोजां सामलायना बुं खोथाखौ जोंखौ मोजां बाथ्रा बुं मोजां सामलायना बुंनो नोंनि एथ' दादागिरि सोलियाब्रा बाजै मिथिबाय सिखा गोदाना दानथाम हिनजाव गोदाना सानथाम होननायसो जासिगोन माथो हिनजावनि आखला बिदि जानारा गुरै माहि बिदिसो जानांगौना नोंथ' ओमफ्राय बिबाजै जालायनोसैयानो बेबायदि जाबाय बिहामजो जागोनानो आं बिदि जेबो नङा मेहेर ओमफ्राय नोंसोरजोंबो आं माने नांलायखायाखैमोन ना आं बुंदोंल'सोमोन आंबो रेस्ट थानो नोंसोरबो बै बेलेग रुमाव थां होननानै नायनायावनो बाजै रांखिनि नुखायो माथो नोंखौलाय मा बुङो बे सासेया फैबाथाय बिजों बारा नांलायनोबो हायालै जि ओंखाराना मानसियानो नोंनावल' खोथा गैयाब्रा आंनावबो दंना जाबाय दे आङो थांसै नों थादो बेहायनो माबायदि बिहामजोलै बेलाय ओरैनो मानसिया गरम गरम फैखानाय आरो बेखौ बायदिसिनासो बुंबावदोंलै बियो बांद्रायखौबा बुंफिनांसिगोनलै आंनाबो बारा बिदि सिरि थाबाय थानो हाया आङो ओइ आयै नोंहाबो हले आं थिग मोनथाराखैलै माने आंनि बाजै जागोन आरोना बारा फसायालै आङो महर मोखांखौथ' मा आं महर मोखांखौ नायाखैलै जायखिया आं बिनि गोसोखौ नायनानैसो बुंदों बाथ्रायाथ' एसे नंगौबोलै आबा रावबो गैजायिनि माबा गथ'आनो बिदि जाबाय होमबा नङाबा माने बिमा बिफाजों थानो मोनैखायनो बेफोरबायदि जालायलांबायसोदां बाराबा ए आबै आंनि हाथरखियालाय बिमा बिफा दं आरो माथो बेलाय बेबायदि दंआलाय होमबाबो गोसो जानानै खालामथारबायदिसो मोनोलां आं बाराखौबा जाबायसैलै मेहेर हामबायसै दे नोंनि बाजैसो जागोन ना रागा जोंबाय थानांला नै आबै हा बांद्राय बुङोबालाय रागाबो जोंनो ओंखारलायलाङो आरो मा ओमफ्रायथ' नोंसोर आबै बाजैखौ आं बासिदों मादों माने बायदि बायदि बुंदों बेफोरबायदि दासान आरोना औ आबौ साना देहाय हामानो साननो हामाखौबा बांद्राय देखायोबो नालाय बेबो आबा सानानोथ' माबायदि हिनजावखौ लाबोफ्रांखोसो नंलायलांबाय आङो मोजां मोनदों गाव फैदों जेबो नङाब्रा दे आं बिदिथ' बुंनामोनलै आबै आयै नाथाय सरि आं बुंनो गोनां बायध' जाबायलै मायाव नुनानैथ' फसायखोब्रा आदायालाय है हा बिदिबा आबौ साननि हिनजावालाय एसे जुदासो जागोन नामासै ओइ आबै जेन्नालै हले बेजों
दाबो एसे सम दंबावोलै जुरियायै एसे मोजाङै थाल लालै नोंहाबो जानो गोनाङा हाबाब गोसाय हांजोंलाय बांद्राय बिदिबो रायलायद्रायामोनलाय मानसि नायै नायै खोमालै आबै मा मोनथिगौ नोंलाय मा फात्ता आंजों हले बिदिया सोलियालै बिमाखौनो गोरोन्थि खालामबा रायो आङो बेलाय मासै ओइ हाथरखि सना हा नोंखौबो गोरोन्थि खालामफ्रांबा बोरैबाबा रायगोनब्रा आङो नङा होमबा एसे एनैबाबो औ आबौ हा नंनायालाय नंगौ आरो मा आरोथ' गाव गावनि गोरोन्थिखौ गाव नुवा होनखायोना आयै दा जोंसो नुबाय दङ दा हाब बिदिबाथ' सोलिनाय नङालै आंखौबो बियो थगायदो बिदिबाथ' आंनि आबा सनाखौ एकदम फिदिं फिदिंसो गारगोन बियो मासे देनजार हिनजावलै बियो दाबो हाबायानो जायाखै आदानि बाजैयानो जाबावाखै बेनोसो एथ' दुगा दुगालै नै आबा थामारोबो खायसे बिदिनो गासैनिबो गोसोआ समान नङाना बिदिनो मानसिनि गोसोखौ हमनो हानायाबो एसे गोब्राब जायो आरो दुनियायाव गासैबो एखे जाजोबबालाय बोरै जानोसै बेखायनो गाज्रिबो थायो मोजांबो थायो आरो बेखायनोथ' नोंहामजोखौ दानिफ्रायनो थिग खालामखालै आयै नङाब्ला उनाव बारगोनसो बियो मा होनोमोनलाय आबै बियो आखल आखुफोरा गाज्रि जायोबा एसे रायदब माबादब बुजायदब बिदिनो मोजां खालामलांनो सेस्था लानांगौ आरो ने आबौ बेनोथ' आरो दा हनै ओमफ्राय बेवाइफोराबो मालाय गाव मोजां मोननाय ना बिदि जोंबो बुंबाल' जायाना बेनोथ' बिनि अननायाव एसे खाना जाबायना आंनि आबाया होमबालाय माथोब्रा जुरिमम मेगनखौ एसे खेवना होदो आदानखौ एथ' मोजां आदानो एसे हिनजावाबो थिग जानांगौमोन ना ओइ महरफ्रालाय बाद दे होमबाबो गोसोफ्रा एसे साफा जानांगौब्रा आं रावखौ बाख्नायनोबा बासिनो थाङाखै आबै अब्लाबो गोसोफ्राव एसे गाज्रि मोनलायलाङो आरोलै दे माबा मोनसे जासिगोन बे आबा सिन्था खालामनाङा दे ओरैनोथ' जोंनि न'आव बेफोरबायदि दावराव दावसियानो जाफेरामोनबोहाय एसे एसेयावनो दा हनै माबानोसो नागिरो ओइ खान्दानानो थिग नङा खोमालै बेना सोरबायदिनिबा मानसि मोनलै बेलाय अके मासरामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरोना ओमफ्रायथ' लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों मा जाखोलै जुरिमम आबा दा सानजों आरो सनाजों हाबा होनो ना होआ नंगासिनो आङो मा खालामबावनोथाय लोगोफोर दाथ' आं जेबायदि नुदों फारसेथिं आंनि फिसालानि लाइफ आंनि फिसालानि खुसि बे माबाफोरसो जागोन नामा हाबा होनो होआ सानबाय बायनानै दोनसै आङो बेनोथ' जादोंलै ने सनामोन सना बाजियानोथ' आदा सानजों हाबा होनांगौना होनाङा जाखोथाय जोबोद गिदिर डिसिजन बियो दानिफ्रायल' नङा दाख्लैनिफ्रायनो सानबाय दं आङो मा खालामनो मा मानो दाथ' बेखौ आंबो बुंनो रोंलालै मानोना बयहाबो गावबागाव चइस दङ ना बेनोथ' आबा बिहामजोखौथ' सनाखौ बानाय ना बानायमारा जाखो